जा कुटुफोरा मानैबो गोजांदोंदां। गुड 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 बरिया। वाप नायलाय बोथोरा माबादि दिनै नुदोंना नाय माबादि जादों दिनै बोथोरा बा डेन्जार। औ गुड मर्निं लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आरो बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोन मोजाङैनो दं आरोना। दामानि बोथोरा मा जागासिनो नै बापरे डेन्जार खाटारनाक ना नै वाप नायलाय डेन्जारलै ने वाव औ नै अखा बादि सिरिसादों आरोना अखा दै बादि सिरिदों बापरे डेन्जारलै डेन्जार थान्दा टाक्लाया सिजोबलायगोन दसे गोबाव थानांगौबा बेयाव खर'आ ना ओरैबादि डेन्जार जादों बोथोरा बापरे दा खामानिबो मावनो हालायलायासै दिनै बेनि थाखायनो ना एसे साबो कलम दाननो दंबावोमोन आरोना थ' जाला सब सिजोबगोन गोजांगोन सिनानै ना डेन्जार गोजांगोन आरोना बोथोरा डेन्जार जादों स' नै नुबायना माबायदि जाबोदों बापरे नै नाहरलाय खाटारनाक डेन्जार जादोंलै ने बोरैबा बरफ गोलैगोन बायदिसो जालायदों आरोना वाह नै मादि जालायदों डेन्जार अरसो सायलायलायनांसिगोन नै खाटारनाक जाबाय बोथोरा दिनै नै जा कुटुफोरा मानैबो गोजांदोंदां अर सायग्रायावनो थाजोब्बाय थ' दा स्कुलाव थांनांगोन हागोन ना हाया ना थान्दाया बापरे ना खाटारनाक जाथारबाय औ लोगोफोर दा स्कुलाव ओंखारलांसै आरोना डेन्जार थान्दा बोथोरा दिनै गानफब जोमफब फुरा बिराद गुसु बोथोरा दिनै नै दिनबा ग्ल'भ्स लाना सलायनांसिगोन उपाय गैला मा खालामनो ना थान्दाया अभार जाबाय स' थांबाय थानोसै आरोना लोगोफोर गरम कर दे सबे कर মই লৈ আছে ভিডিঅ' ছাৰক দেখাই দিম নহ'লে কোনি কোনি কৰা নাই দেখাই দিম গুড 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 বঢ়িয়া आठुखौ सब सीधा था ना सीधा लो ना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 1 2 3 4 Thank you.
दासो सान्दुं दुंबाय आरो बोथोरा नै थासुमलि रुदों जानोसै नै आइया माना मुनि खाहैनाय दुब्लियाव फानगोन ना जागोन इखोलाय जागोननो जागोन सान्दुं दुंबाय आरो ना एसे नै दायोबा आराम जाबाय थेवबो सान्दुं दुंबाबो थान्दाया खाराखै आरो बाजैया थासुमलि रुनायनो नै मोनजासिगोन आरो नै लाबाय ना गोरान बाथोन सावना जानोसै बरियानो नै ना गोरान बाथोन थासुमलि लाबाय लाल साह दायो जानायनि टाइम जानोसै आरो ना थासुमलि ना गोरान बाथोन बानलु बाथोन बरिया बानलु बाथोनजोंबाथ' बरिया मोनजाखायो ना गोरान बाथोन थासुमलि